मिया हरनि दामनि सति थामथि सिक तामनि जरावो खुमुलुंनि तिप्रसा सिकला खरकताम खयरपुरो मालखुं दाहार पातिखा यागुलो मालखुं खामै थांखा आबो बाय थैकिया खरकसा तिप्रसा थैनायनि मुं मुकेश देबबर्मा गामि बिद्यापारा लगी तंमानि मुं किशन देबबर्मा गामि हासाम कसा पारावो तै खरकसानि मुं अनु देबबर्मा गामि गुलाजी हातायो अ खरकताम नंनि मां ताबो जिबि साखाम नगो तुबजा खरकसा कथै मर्ग तै खरनै साकनायजा गारि कायसा थथाय माने अमो खयरपुरनि जे बुफां तमो जागावो गारि गमचिनि खुमलुंनि किसान देबबर्मा तै अरो खुमलुंनि बरक काता तंग मुजेस देबबर्मा तै अनुज देबबर्मा बन गारि थथाय माने हरो खरसा तो थैकेनो तरमा माने तै बाकी इंजोरुंजां हरनि बिसिंगो अबो हरनि दुईटा तीनटानि खबर दाबो अबनो जों नायजाक हायै गारियाव गारि नाम्बार फारि kata pura ini फारि खापादा oh o bufang no thutayo o bufang kotor nangka khoro baikya দেশে আওয়াজ যায় মানে ব্লাস্ট হইছে বুঝি মারা দিবা আরো টুক করে মারবো